हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरहरबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैयो। लोगोफोर, भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला गिबियावनो नोंथाङा निमाहा होग्रोबानो जाबाय। लोगोफोर, एक्चुअली लोगोफोर, दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों दे। बे बर' एलबामखौ DMX3आव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय धोरोमखौ लानानै मानो नेवसिलांखो। नोंथांमोना बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव फावखौ खालामनाय नुनो मोनगोन अबुल नार्जारि, दीपिका ब्रह्मा, हेभेनलि बसुमतारी, बाबलु नार्जारि, नमिता मुसाहारि, हिराया बसुमतारी, मिताली बसुमतारी आरो दैथुन नार्जारि। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों थुलुंगा नार्जारि। बे मिउजिक भिडिअनि डब एन्ड डाइरेक्शनानो जादों नयन मुसाहारि, प्रडिउसार सुजला मुसाहारि। स' नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।